जि अखा मिस्टारखौ दोननो फैनाया बासाव गाखोबायो नै इयो बासाव गाखोबाय जोंहा दा थैदो तार सार जजोब्बाय माथो नै गैला नै गाइस दानि बारहुंखा बारनाया मा सिफायलांजोबखायो गय बिफां नै ओमफ्राय ओरैजाय औवाया आयौ नै सबनाबो मोनसे मोनसे बिफां गैला बारा सेस बरबाद खालामलांजोब्बाय ला नेनो जों मारै थांबावगोन दा नै नायदो र' गिदिंनांसिगोनलै नै दिदि जांजों गिदिंफिनबाय एखे माबा दंफाङानो होथेनानै बायस'बाय गैला नै रियाला हाना थालिर बिफाङानो बिदि थबस्र' बायनानै तारावनो नांथाबाय नामा नै दादिया साफा खालामबाय दं नै रियालाना आंनावसो फुगारबावोलै फुगाराखैहाय मा बायदों ए लावनि बैसाङा हनै नायलाय सेस ओरै उल्था थांखाबाय ओमफ्रायो नै गय दुनाखङाबो ओरैसोलाय क्रिसमास दंफांखौ नायदो नै गेजेराव थबस्र' बेयो बिराद गोजौमोन आरो बै गय दंफाङाबो नुदोंना नै इयो बेबो ओमफ्राय नै माबायदि बायस'खादों नै सारअन्थाइसो गावदोंमोन नामाब्रा ना सारअन्थाइ गावनाय बायदि गेजेराव थबस्र' ओइ नै फुरायफोराव थालिर सालिर बै नुवाखै क्रिसमास ट्रिया ओइ नै सानाबो गय बायदोंमोन नै बांसिन मानसिनावनो गयानो बांसिन मा होनो बायदो जि बायखादों बिसिना गया दानगासिनो आन्टिया गार बिदिनो था बै खाथियाव थांनि एसे हेल्प खालामो दिदि मारै मोनदो बिराद गाज्रि लामाया बिखि थांबाय बिखिबो मिस्टां दंफां बायस'ना दङ ओमफ्राय नोंखिबो फैलायबाय बिदि बायस'ना दङ ओमफ्राय नै दानगासिनो बे दानखांबासो जों थांनो हासिगोन माला दानखांगोन थिखोना लांसै गोरलै गोरलैसो ना नै दिदिया बो दे बेर को भांगिले नै थांनो मोनमारसिगोन आरो आयौ सारा आयौ ला इसाना आरो माबायानो न'नि बाउन्डारि मा होनो बेरा ओइ आमाय आयौ जायाव थांबावगोन नायलाय जोंखौ फिसा फिलुफोरानो लाखिलाबायो गुड मर्निं गाइस दासो मिस्टारखौ दोनना फैबाय पुरा देखायबायना माबाखौ पुरा माने ओरैबायदि बारहुंखा बारदों माने जों दोननो थांनायाव दोनहैनानै सौहैनाय लोगो लोगो माने ना जों दोननो थांनाय सौहैनाय लोगो लोगो ओरैबायदि बार अन्थाइथ' गोलैयाखै बार आरो अखा आरोना ओरैबायदि ओमफ्राय जोङो लामा लामा आरो फैफिननायाव ओमफ्राय मिस्टारा थांखांनानै जों फैबाय आरो जेब्ला जों फैयो लामा लामा नखा मानसिफोरना लस जादों गय आरो मा होनो बियो औवा ओमफ्राय दंफां लाइफां बिराद बायखादों माने लामाया पुरा दंफांफोरा बायजोबदों आरो ओमफ्राय गय दंफाङाथ' ओरैबायदि लस जादों बेसोरा आयु न'खरसेयावनो फांब्रै फांबा बिदि बायदों आरो ओमफ्राय जोङो जेने थेने ओरैजाय लामायाबो सेस होथेजोबना दंमोन बन्द जाजोब्बाय ओमफ्राय जेने थेने न'आव सफैबाय आरो गय बिबारजों अमा जानोसै जोंहा दिनै गय बिबार गय बिबारा
खिन्थु माबा जाबाय जागोनदां फस्ला बायदि नांला इखौ नांला बिबारखौल' नांगौ जा मोजांखा सना बायदि नुदों नालाय खोमायाव होलाय नै खोमानि सनाबो जागोन नायो जा मोननै लालाय हरसैबो गासिबो जानायलाय स्रि स्रिनो खानाय बायदिसो अमाजों जागोन जोंहा नायलांबाय थादो बोरै जायो जाना नायनो एबारसो फार्स्ट टाइम ओरै गाननाय रिया थालिर मैखुन बायदिनो मोनजागोन नै यो सेल रुटि माला रुटि आरो यो नेपालिफोरनि हाथायनिफ्राय लाबोदों हाथायाव थांनानै नै मा मा मैगं लाबोखो जोङो बिसिनि ओइ ना केकबा खांख्राइ नै गय बिबार जमा वाव गय बिबारजों अमा बेदरा नै जागासिनो आरोना जोङो बेदराबो गैबावला नै ओइ र' नायलाय जि गोथाव जाखादों भगबान गय मा होनो गय बिबारा नै ओरैबायदि गोथाव जाखादों बेखौ एबारसो फार्स्ट टाइम जानायदों आरोना गोखाबो गैया आबौ नावा ओइ आबौ देन्जार गोथाव जाखादों गाइस गय बिबारा ओरैबायदि दैमिन जि गोथावखा आरोना नोंथांमोनाबो जाफेरनायाखैबा जाना नाय ओरैबायदि गोथाव मोनजागोन माने ओरैबायदि गोथाव मोनजागोन माने गोथावानोखा रियाखौनो सोरबायदि सानलायदां ओरैबायदि गोथाव जादोंलै नोंथांमोनाबो जाना नाय दे ट्राइ खालामना नाय आंबो एबारसो फार्स्ट टाइम जानायदों एबारसो फार्स्ट टाइम ट्राइ खालामदों आरोना बारियाव फैदो दिदि मोना बारियाव बेरायनो फैदों जोङो बारियाव सोरहानि बारियाव बैनि मालिक बुरिया पिंक कालार लानायालाय मा मैगं दं नायनो फैदों नै जोगोनार दासो जागासिनो फिथाइ थाइनो जायाखैना दाबो ओइयाव थाइदो मा खेंख्राख्रालाय लावानो दिदि जोगोनार बायदिसो जादों आंहा थुमफ्राफ्रानो जोगोनारा नै बुग्लिजोबजाबाय दहायो बारहुंखा फैनाया आयौ जिंसिफ्रा जि मोजां खालामना दोन्दोंमोन ओइनि लावाबो ओइनियाव जोगोनार फिथाइ दंनो र' आयौ नै जोगोनारा माबायदि बुग्लिजोबजाखो बिलाइआ ए ओइ नै सारअन्थाइ फैदोंमोन नामा दहाय फैदोंमोन आयौ नायलाय नै थख्र' गोदोलायदों ना ओइनो दासो थायांदों जि फिसानो ओइ नै जोगोनारा देर थाइदोंमोन दा ना ओइ नै मेरला इनियावबो ओइनियावबो नै दुब्लि बारियाव जाखां लोंखां ओंखारबोबाय दहायनि मा होनोमोनलाय गय बिबारजों अमा जानानै ओरैबायदि जाब्रेनानै सिखारनो हायाखैमोन ओमफ्राय दा नै एसे बारियाव बेरायफैदों आनैमोनानि बारियाव मा मैगं जादों मा मैगं थाइदों बेखौनो एसे नायनो फैदों आरो साथाबो लाबोखादों नै अखा हाजानो गिनानै जोङो ओमफ्राय नै बेयो जे लावबं जाथियाख' जोगोनार जानो ओमफ्राय नै फोथारावबो दै जाजोब्बाय नै जोङो मा होनो लाव बिजौ जनायखौ माबानो नागिरदों मा होनो ओंख्रि जानो लांनो नागिरदों भाजि रियाया ओइ बै माबा जिंसि सिङाव थांबाय आं थांनो हाया नालाय रियाखौ थांनो हरबाय आं रिया ओइनियावबो दंबावो खावसेयाव थांबाय मानसिफ्रा नै मा होनो जोगोनार बिजौजों लाव बिजौ मिक्स आरो इयो जि बुरजा मोनखाबाय लोदोनो आयं आलसि लानो फैद' पपि अबेयाव थांखो मोदाय दं इयाव मोदाय
नै गाइस याव खखा सागासिनो इसोरो नैलाय खखा सादों नै दैया ओरै फैगासिनो बेजों ना उजान फैसिगोन आरो ना ओइ मानो खुबैदों मोनदों आरो पप्पिया ओंखारनि र' आयौ जि गुसुखा दैया माबायदि सायो नै जोंना खखाया ना बारलि हाबथोंसैलै आयौ जि मोजां फैखादोंना दैया बोरै रियाना दाबो साखाङाखै ए ओमफ्राय गथ' सानैया खोबाय दं आं खोन्थायनि र' नैबे नाला आरोना बेयाव बिसोरो खखा सानो नागिरदों नै मालाय बान्दो थेलायनानै जि मोजांनो नै जा मोजां खालामखाबाय खखा सानो गंबेसे खखायालाय खखाया नै गंबानो ओरै जा मोजां खोबायलै बान्दोखौ ओरै इयाव सासिगोन आरो बिसोरो खखाया माथो दैयानो थाङाखै ओला आयंना जि मोजां जाखाबाय हा yes नै पप्पिया जोगोनार हानो नागिरदों जोगोनार ओइ बोरायबायहाय नैखौ हादो नैखौ पप्पिखौ हादो एसे गोजौआव हा ओइ याव नायनो देखायलाय वा मा ओइ बिफाङाव साबाय नामा शिलंनि नङा नै मालाय थाइनै खोमानि सना जाबाय फिल्म नायनानै मानसिफ्रा गाबजोब्बाय नै मोखांखौ खोबजोब्बाय नै पप्पिना नायनो गाबनानै नै आगर गैयि आर'नाइखौ नायनानै गाबबाय नै बिसोरो ओमफ्राय नै जों उन्दुनो हाबबाय नै रियाया हनै ओइ रिया मुस्रि सोगासिनो रियाया नै गावहाबा थाखुमायो भिडिअ लाग्रा हिन्जावानो हनै पप्पिया दाबो फैला मा जाखो ओइ नाय खुलि जा